जोंहा सरलपारायाव दुगैनो थांनो नागिरदों ओमफ्राय ओरैबादि खालाखि दिनैनि दिना अखा दोमैलु जा मोजां ना हाय सनाफोर नोंथांमोनहा नैबे अरनबारिखौ जोबोर गियो नङासै आथिखालाव गिनांला सनाफोर मानो होननानै बुंबा लामाया ओरैबादि स्लिम स्लिम जाबाय बेनिखायनो जोंबो माला बे अरनबारिखौ बारग'खो फात्ताखौनो मोनस्लाबलायाखै ओमफ्राय जोंहा मा जालायखो नै सरलपारायाव दुगैनो थांनायानो माबा भुटान रायजोआवसो गाइखेर साहा लोंनो होनना ओंखारबाय जोंबो एडभान्स सहैथारबाय नालाय क'क्राझारनिफ्राय जों 9थायाव ओमफ्राय जों 10थायाव सहैदों बेनिखायनो जोङो भुटान रायजोआव एसे बेरायनानै फैनोसै सोरबा नुलायलायाखै प्लास आंबो नुहैफेरखायाखै बिथिं ओरै ससे सरबाङाव बेरायनानै फैनोसै होननानै जोङो ज' जाजाय रायलाय होनलाय बेयाव थांबाय आरो ओमफ्राय गेट पास खालामलायबाय ओमफ्राय बिसिना गेट पासाव आधार कार्डआ जालामोननो भटार कार्डसोमोन ओमफ्राय थेवब्लाबो रिकुवेस्ट खालामनानै लाखिबाय आरो ओमफ्राय नै बिसिना राजा रानिखौ गेटआव बिराद मोजां साजायनानै दोनो ओमफ्राय बेहायनो जोंबो एसे सेल्फि लाबाय आरो नायलांदो लोगोफोर नोंसोरबो जोंजों लोगोसे नै जोंनि इण्डियायाव थांग्रा नै दैया बेनो भुटाननिफ्राय बिनिफ्रायनो थाङो नै बे दैयावनो दुगैगोन जों दा बेनो दैया साफाथार बेनो भुटाननि न'फोरखौ नै मालाय बिबार एरि आयै नै मालाय मुनलाइट भुटान रायजोनि बिसिनि न'फोरा एसे आलदा माथाय ना बिबार बायनानै लांजागोन नामासै नै जों एसे ओंखारसोबाय नै बे रेस्टुरेन्टना दखानथाय बाहायनो दखान दंजोबोनो जों हाबनोसै साहा र' साहा लोंग्रोनोसै दे नै मालाय बिराद मोजांहाय जायगाफोरा साहा लोंसै जों भुटाननि सोर कल्ड ड्रिंक एरि लोंबा माथो नुदों जोबोद मोजांखा ओरैनो हालाय बिहामजो ओरैनो हालाय मादि मोनखो फैनानै भुटानाव फैना मादि मोनदों आंथ' जोबोर मोजां मोनदों गामिखौनो बावलायलायबायनो जा मोजां मादि मोनखो अनलि साहा जा भुटान सरबाङाव बेरायनानै साहा लोंनो जिरायबाय बयबो ज'नो ओइ बाजै मादि मोनदों फैनानै मोजां मोनदों बिराद मोजां ना आरो बिराद मोजांखा जायगाया औ साइलेन्ट मालाय दाखोर दुखोर गैया क्लिन जोंनि इण्डियान बायदि गाद्रा गुद्रा नङा बिराद मोजां रेस्ट लाफैबाय थांनोसो बाबावबायनो थांनो बाबायनो हा फवासे बायनानै थादोबायनो बिसिना रेस्टुरेन्टआ न'आनो रेस्टुरेन्ट मालाय सिनायखाया दखान होनानै फाग्लासो जागोन आरो बिसिनाव मा जिनिस जाग्रा दोनो जि दावराव ओमफ्राय जोंखौ सानबायसो बे इण्डियान मानसिफ्रा मासि दावराव होननानैसो जौ दखानावसो हाबफैबायहाय जोङो साहा लोंबाय नै जा साइज कालारिं गोथावथार आं टेस्ट खालामाखै र' टेस्ट खालामनो वाव भुटाननि साहा दिनै फार्स्ट टाइम वाव लोंबाय थानोसैहाय लोगोफोर बेरायफैनानै जों भुटाननि साहा लोंफैबाय
ओमफ्राय थांसै जोङो सरलपारायाव जोंहा हजोंहाय जोंनि क'क्राझाराव इन्डियायाव थांफिननानै एसे मजा लाहैनोसैलाय ओमफ्राय हेन्डसेक करो सुन्दरिथार मालाया फिल फिथाइ बायदि जोंहा फैफिनबाय नै फैफिनबाय आं बस्था लानो नागिरदोंमोन जा लिसु लानायनि दावराव मा लाखो आलु लाबाय सोरबा नै आलुआ नैबे एक नाम्बार आलु फायखारि फानहैसै बियो फानहैनो गालामाल दखाननिफ्रायसो लादों नालाय दाम जादों आरो नै जा सरलपारा मोनफैबाय दे दिनैहाय खम माने ओरैहाय जों मानसि खमाव थादों ओरै मेरला दं नै ओमफ्राय गय फाथै जरा होनानैसो जोंहा मानलु मुलु खेबलु खेबला खालाम मोननाय नङा दे आइ बिमा गंगा जों जयै रायजोयैनो फैदों महिलाफोर ज'नो बयखौबो खैदां खैफोद नुजाहोनो मोननाय नङा आइ बिमा गंगा सानिखौ सा खोलानिखौ खोला दानगार जोगार खालामना हर जेरै फैदों एरै थांफिननो हानांगौ जै आइ बिमा गंगानि जै सान्थि सारहरदो सान्थि सारदो सोर सान्थि जोंना फुजायानो मेन गय फाथै जरा होबाय नि थाइजौखौ लाबोना होफैदां नै बे बायद'आबो लाबोदों न'नि नै बे आंनि नै लादो नों जाखांबाय ओइ सोर जानो नै बाजि जाखांबाय थाइजौआ थाइनो मोननाय नंला दां सना लोखि जानायदो जानानै दा टेस्ट खालामनानै खिथादो सासे मालाय नै ओंखाम जाग्रोबाय थारबाय मालाय आबजा आबजाबो लाया नालाय लागायग्रोबाय बियादै मोजां माबा लेहेंग्रा बायदिथारना दे गोदै थाइजौआ बरिया आंनियाबो गोदै बिनियाबो गोदै नै आंनिया नै आंनिया बे जादो मोनथिगौना लोगोफोर ओइदिनखालि जोबोद समायना बोथोरखामोन सान्दुंबो गैया अखाबो गैया जाबाय था लोंबाय था मोसाबाय था जाबाय दे सिख्ला गोरलैफोर साला सिख्ला गोरलैफ्रानो हाया नै लोगोफोर जोङो देगखौहाय दै सेराव दोननानै ओरैबादि मोसादों ओमफ्राय रावबो जोंनि खाथियाव दामग्रा लाङाखै दोंल' बिराद गिदिर देग लांदों नालाय थिगसे दै सेराव दोननानै दामखावदों आरो मोसादों दामखावदों आरो मोसादों उनावहाय लागै नैबे हारसा गथ'फ्राबो फैना मोसाफैजोब्बाय आरो बिराद इन्जय खालामदों दे लोगोफोर जोङो गाज्रि दामोन नै लोगोफोर नैबेहाय मिउजिक दामनाय दंमोन हो ओमफ्राय बेनिखायनो दा मिउजिकखौ होनो हायासै भिडिअफोरा खिन्थु क्लियार सिखाराखै अखा दोमैनायमोन नालाय बांद्राय मोजां भिडिअ सिखाराखै दे एसे फुला सिखारो बेबायदि अखा दोमैबा सान्दुंबासो भिडिअआ क्लियार सिखारो ओमफ्राय गाना दामदों गान दामनायजों ओमफ्राय बिसोर मोसा अन्थाइखौ ना होनै खबायाव सोयै देखायबाय थादों आरो बिराद इन्टारेस्ट जाखादों
अयथासारनो ओमफ्राय बेबायदिनो खालामलायबाय थाबाय जोङो ओमफ्राय बयबो खाथि खाला नाहर गोमाला जोब्बाय जोंनि एक्टिंफोरखौ नायनानै ओमफ्राय नै दादागिरिया थांनानै लास्टआव जेखाइबा नै सा सोमोन्दोर होनलायहैथारबाय